खुलुमबाय बेयो बड'लेण्ड एंखं टेलिभिजन दिनै 29 डिसेम्बर 2024 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथि लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोद मोजां जेरावबो देरहासारगोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन बयजोंबो अनसायजागोन। सिगांनि बयबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ गोसोनि गोलोआ बांगोन। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोद मोजां गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन गोसोनि बोलोआबो बांनो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। मावलांनाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानो हागौ समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ जायखि खामानि मावनानै मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोद मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। सोरजोंबा थगायजानोबो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन मावलांनाय खामानिफ्रा माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर उसुखुथु जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ माबा नङा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ सोरबा लोगोजों बाख्नायजागोन गोसोनि साननायफ्रा नाथाय अब्लाबो देबार नांनोबो हागौ नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ मावलांनाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांनो हागौ। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया मोजाङैनो थागोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन समाजाव गोबां मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन रांखावरियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ बिसि फिसायनि गेजेरावबो मोजां सोमोन्दो थागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि
गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजावबो मान मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जेबो रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ पजिटिभ साननो रोंगोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिफ्रा थि समावनो मावफुंजानो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन न'खराव दिनै अननानै फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबोर नांनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो आयनिख्रुइ खरसायासो दिनै बांसिन जानोबो हागौ समाजाव मान मोनगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांनो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनोबो हागौ आरो गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ गोदान खामानियाव आखाइ होजेननो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिफ्रा थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजानो हागौ गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन बहानिफ्रायबा हरखाबै गोदान मोजां खौरांबो फैनो हागौ देहाया मोजाङैनो थागोन न'खराव बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ मोननो हागोन आरो बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ मीन राशि गिबि हांखो द स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां मोजां खाबु दिनै फैनोबो हागौ गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन माबा नङा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ पजिटिभ साननो रोंगोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायनानै गोसोआ दिनै जोबोर बांसिन गोजोननोबो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन
दिनैनि राशि फरायथिना एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।